안 그니 비시 맞아 회야 산에 hin다사 어 बुला नोंहाबो जाया नङा जाबाय नोङो थैनायाल' मोनसे सलुसन जाया नों थैनानै थांबादि सलुसन जागोन लाइफआव सोलायगोन नों थैनानै थांनानै गासिबो हौवाफ्रा बेफोरबायदि खालामनाय नङा सोलायगोन दायाथ' नोंनिबो नङा दा बे हिनजावनिबो नङा हौवानिसो दाय जेनेबा डाइरेक्ट लांदो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजांबो नङा गाज्रिबो नङा आरोना लोगोफोर पुरापुरि मैया सानसे माने भिडिअ होनो हायाखै आङो लोगोफोर खर' सानानै माने सिखारनो हायाखै बिसनानिफ्रायनो भिडिअखौ माने बानायगोन सानदोंमोन आङो ओमफ्राय नाथाय देहानि थाखायनो खर'खौ दिखांनो हायिनि थाखायनो माने भिडिअखौ लाबोनो हायासै आं लोगोफोर आंनियाव माने बिराद गिदिर बेराम दं आरोना बिराद गिदिर बेरामानो जाहैबाय खर' सानाय आरोना लोगोफोर आङो जेब्ला खर' सायो अब्ला आङो माने बिसनानिफ्रायनो उनथिनो हाया आरोना सिखारनो हाया ओमफ्राय जेबो जानाय लोंनायाथ' गोजानसै आरोना पुरा माने बिसनायावनो सानसे गोलैनानै थानांगोन होननाय बायदि आरोना मा बुंनो आरो उपाय गैया बिदिनो माजे माजे खर'आ माने साबाय थायो लोगोफोर आंना बिदिनो माब्लाबा सप्तायाव खेबसे ओमफ्राय माब्लाबा आरो मासावनो खनथाम खनब्रै बेफोरबायसा जायो आरोना लोगोफोर उपाय गैया ओमफ्राय दायो मुलि सुलि जाबासो टेब्लेट आरि जाबासो माने एसे मोजां मोनो आरोना ओमफ्राय मैया सानसे भिडिअ लाबोनो हायासै आरोना नोंथांमोननि गेजेराव भिडिअफोरखौबो लाबोनो हायाब्लाबो नोंथांमोना माने आंखौ माने बावगारस्रायलायलांगोन आरोना लोगोफोर मा थैनो थांदां बुफायलाबाय थाखो आयाबा थुदोमा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय दाबो बिराद सिथलां बिथलां आरोना खर' सानायनि माने फाब खाराखै आरो फाबाबो खाराखै ओमफ्राय लोगोसे माने खर'आ सिथलां बिथलां मोनबाय दं आरो माबा जौ फेनानै अखानायै बोरैबा मोनोना लोगोफोर जौ फेग्रा मानसिफ्रा मिथिगौ आरोना जौ फेनानै अखानायै माने लोंफिनबासो मोजां मोनो थिग बेफोरबायसानो आंनाबो खर'आ जौ फेनानै अखानायै माने फेगानाय बायसा मोनो आरो देहाखौ ओमफ्राय लोगोफोर सिदा माने न' गाहाय मोनफैबाय आरोना न' गाहायाव मानोबा हरखाब लेंहरनानै आथुर बिथुर फैनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै संग्राफ्रा संगासिनो दङ ओमफ्राय खावसे माने गैया आरोना लोगोफोर बिजावजालिफोरा ओमफ्राय सासेल' दङ नै संगासिनो मा ओंख्रि थास' फेंखा ना हाग्रानि थास' फेंखा हाग्रानि बरिया गोथाव संखादो लोगोफोर हाग्रानि थास' फेंखाजों ना गिदिर जानोसै टेस्टि गोथाव ओमफ्राय लोगोफोर माने सासेल' आरोना बिजावजालिया सासेल' दं ओमफ्राय बाखिया माने खारखुमा जोबदों सासे आलासिखौ लेंहरनानै खारखुमा जोब्बाय लोगोफोर नायदो सासेया बिजावजालि नाम्बार 2आ रडआव थांदो बेनिफ्राय लास्ट 4 नाम्बारा बिमा बिफानि न'आव आलासि जानो थांदो आरोना ओमफ्राय आरो आइ आबायाबो आलासि जानो थांगोन जाहैबाय 4 नाम्बार बिहामजो लाहानि न'आव आरोना लोगोफोर बियानि लाहानाव ओमफ्राय दायो आलासिया माने जोंल' आरो इसानाव जोंल' जागोन थास' फेंखाजों नाया नै लोगोफोर ओमफ्राय खावसे मोनाखै आरो बे माबा खर'लाफोरानो मोनाहाय ओमफ्राय सिङाव बै दैब्रां थायोना बे दैब्राङा मोननो नागिरा जोंहानावबो दाखालि संनाया मोनथाराखैबा बिदिनो नङाबा मोनायो राखांलायथारदो बेथो हायखांना दोन अमानो नुनायावबा बिराद मोनथावथाव नुयोना ओमफ्राय संनायाव मानो बिदि जानायबा दाखालि जानाबो मोनफा मोननै बिदिनो गोजावबाय थादो बेहाय एसे दैब्रां जाबायना दाबायदियाव माबा जाबाय नालाय खिलि हरफिनसिगोन नालाय थास'फोरा माबाया थास' बेदरा बारा मोजां जालाहाय दाबायदियाव थेवबो गोथाव जायो आरोना लोगोफोर मार दं नालाय मार जाबाय नालाय गोथाव जायो दरसे दरनैल' मोनाखै खांना दोन दे बांसिनानो मोनदो जाग्रा दङ गारगार जाया ओजोंहाय नै लोगोफोर गेसावहाय माने माबा बोरमा बेदरजों आलु बरिया संगासिनो दं आरो नै बोरमा बेदरजों आलुआ मोनथ'वाखैनो लोगोफोर नै मोनख' हाया गेसावसो संनाय नालाय थाब मोना आरोना बोरमा बेदरफोरा बिराद दै ओंखारदो नै मेजेम आरोना मेजेमबो ओमफ्राय बिराद दैबो ओंखारदो लोगोसे ओमफ्राय मोनथ'वाखैनो दै लोगोफोर जि गुफुरफोर नुथ'दों दा
बिबोनांनि आखाइनि दिनै बोरमा बेदर मोनजानोसै आरो ओरैबायसा टेस्टि गावहासो साखिगासिनो दङ नै गोथाव जादों बरिया जि साफा संनो रोंखागौ नै बिबोनां खानाय गोलावा आंना बरिया संखाबाय आलुजों बोरमाजों मोदोमनायाथ' थानो हाला मा बुजियो ओमफ्राय ओरैबायदि गोथाव नुबाय नै लोगोफोर थास' फेंखाजों ना गिदिरजों बापरे नै खर'आ लावदुमदुम खर'खौ लावदुमदुम नुलायथारदों नै लोगोफोर ओरैबायसा गोथाव मोदोमफ्रु मोदोमजोब्बाय आरोना ओमफ्राय खोमसिखाय एसे इसुङा खोमसिना लाइटआ बारा पावार नङा ओमफ्राय गुफुरफोर नुदो लोगोफोर ओमफ्राय ओरैनोबाथाय माने गोमो आरोना मबाइलाव गुफुरफोर नुदो आं लाइट होदोना ओमफ्राय नै लोगोफोर जि गोथाव नुखाबाय आरोना बोरमा बेदर मोनजानोसै आरोना नै खुरैसे लाखाबाय बोरमा बेदर ओमफ्राय नायाबो नै गिदिर गिदिरखा जाखावनोसै मैयाबो जाना खर' सानानै उन्दुनायाखै दिनै आरो नै जाखावफैलायबाय बेयावनो मैयानिफ्राय फेसबुक पेज बा इउटुबनि गेजेरजों बहुत मानसियानो माने शेयार खालामगासिनो दं आरोना लोगोफोर सासे बोराय मानसियानो सासे सिख्ला मानसिखौ गोसो थोनानै माने सिख्ला मानसिया नागिर फैदों आरोना इनिफ्राय माने गावो बुंनानै लायोमोन आरोना रावबो गैया न'खराव गावल' ओमफ्राय बिबाजै सासे बिबो जुदा जाखानाय आंहा सेंग्रासो ओरै होननानै खोन्थादों आरोना ओमफ्राय हिनजाव गिबिया स्टेसनाव फैनानै खानायाव हमनानै सोबादों आरोना थाव थुथाव ओमफ्राय बेफोरबायसा माने सोबा नाङामोन गावनि हौवानि माने आखुखौबो नायनांगौमोन गावनि हौवानाव बियो सोंग्रोनांगौमोन मानो बेफोरबायसा गाव थानानै बेफोरबायसा मोजां मोननानै बेफोरबायसा फैनो मोनखो नागिरनो मोनखो बेखौबो बियो हौवानियाव सोंनांगौमोन दिनै फैनानै हिनजावसाखौल' दुखिबा जाया हौवाफोरनिबो दाय दं हौवाफोरा जुदि दाय गैयामोनब्ला बेफोरबायसा माने हाबा जाखानाय सासे गथ' गोनांखाया बेफोरबायसा हिनजावसानिखौ मानो थगाय माने बेफोरबायसा गोदै रायलायनानै मानो लेंहरनांगौ हौवासाफोरनिबो बहुद दाय दङ नंगौना नङा लोगोफोर हिनजावसाया माने फोथायनानै बे हौवाखौ माने नागिरनानै फैदों आरोना ओमफ्राय बेयावनो बुहुत मानसिया भाइरेल खालामदों बुहुत मानसिया हगारनाबो होदों आरो बुहुत मानसिया गाज्रिबो बुंदों मोजांबो बुंदों आरोना इनिफ्राय स्टेसनाव फैनानै बिनि हिनजाव गिबिया फैनानै सोबादों जाहैबाय खानायाव हमनानै हमनानै जांख्रिदों जाहैबाय लोगोफोर आंबो बेखौनो दुखु मोनो जे दायो मिथिस्लाबा हस्लाबा बियो बिनानावा गावनि गोसोथोनायखौ माने फोथायनानै बा बिनि रायलायनायखौ फोथायनानै बा नागिर फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावदि बै बा हिनजाव गिबि बेयो माने बेफोरबायसा माने खर' हमनानै बा सोबा नाङामोन बा मानाङामोन गोरोन्थिया गावनि हौवानिनो आरोना मानो सेंग्रा होननानै खोन्थानांगौ आरो जानो हागौ बिनानावा जायबा नागिरनानै फैदों हौवा बे बिनानावा माने मिथिस्लाबियाव बेफोरबायसा फैनांबाय आरोना बेफोरबायसा फैनांगौ जाहैदों आरोना ओमफ्राय माने बै हौवायासो माने दायनिगिरिखौ आं सानो मानो होनोब्लाथाय बे सासे हिनजाव थाखानानै लोगोसे गथ' सानै थाखानानै बेफोरबायसा सिख्लानि जिउखौ मानो बरबाद खालामनांगौ नङा होमबा लोगोफोर दाया दायो सानैनिबो लोगोफोर बेबो माने मोजाङै गुमुरखौ मिथिया लाबासिनो माने डिटेल्सखौ मिथिया लाबासिनो बेफोरबायसा फैनो नाङामोन बै सिख्लायाबो आरो बै दा हाबा जाखानाय ना बे हाबा जाखानायाबो माने बेफोरबायसा माने सासे सिख्लानि बरबाद खालामनाङामोन आरो जिउखौ ओमफ्राय जियानो जादोला दायो गावनि मान सनमान बा अपमानखौ थानो हायैनि लोगोनो माने मेसेज हरदो जाहैबाय आं माने बे बुहुमाव थानो गोसो गैला इफोरबायसा आरोना ओमफ्राय आंबो बेखौनो सानो आरोना मन्जुलि बिनानावा बिराद मोजां फंनैसो बाथ्रा बुंदो दे लोगोफोर बे मन्जुलि बिनानावा बिथाङा माने इउटुबावबो होयो फेसआवबो होयो आरोना इनिफ्राय बे बिनानावा माने बिराद मोजां बुजायदों मानो होनबाथाय बेफोरबायसा निजिनि जिउखौ अबथिरा माने खोमालायनो नाङा बा बुहुत बाथ्रा बुंलांदों नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय बिसि माथो गैया सानै हिनजावसा गैया मा खालामनाय जोंखौ सेंग्रा होननासो मिथियो ए बुंनाङा र' डाइरेक्ट लांदो
ro leng ba hơi đây bulu nanga oh eksudan ang michibasla yang michanna mizma eksu lengot number police lengot orang dulu michana itu tuh kan sama agasnya kono dengar politika oi da bulu nanga ro nanti lagi ini zum kumuk senang ro nanga sudah hello Obo dong nanga? Obo dong nanga? Danu ko ini nggak dong nanga, kami campur ini nggak dong. Danu ko itu di, sekarang mau dong. Jadi apa? Aku di sana ya. Ini memang kalian mau apa? Nonga, siklaman si di fuyba ling horbatai fuyni nanga aro. Di buri be hasin thago. Ban no fulagon so, no gudan so bunai do. Haba khoi besera. Ibu nu akin mang. Zung hadong na. Bila. Macam. Siang panang ra ni kami dah dong mang macam. Mama, ni sudah bisa ni kana. Mana ni kana? Aku pergi kana. Lihat orang ni mama. Iya, besera. Boleh, dan juga. Boleh. Bisa kita pergi ke mana? Hah? Ni mau pergi tak? Mau pergi ke mana? Besok kita ada ngau. Isu ni noa sudah sih lah pun. Alah sih susah dengar semua. Jadi kalam nanga sih kelaman. Nung manu pun nanggo sih kelaman sih na. Pasta isi patala nanggo. Isi pat. Mana nang ni? Dia ada apa proses begitu ya? Mana? Dan bagi sana lo dong. Man thoga sila sasan. Lihat apa yang baru? Hah? Biskit ni kan sudah ni. Asmina itu lawan sana lo sudah bukan na. Lo sudah ni. Lesam. Yang lain tu. Ya, nanti hanya nak kuih. Di ni su dohan. Bisra. Ini sana hingga usaha. Hingga buiman muzang. Pun nanga, lingkar apa pun nanga. Hula नोंहाबो जाया नङा जाबाय नोङो थैनायाल' मोनसे सलुसन जाया नों थैनानै थांबादि सलुसन जागोन लाइफआव सोलायगोन नों थैनानै थांनानै गासिबो हौवाफ्रा बेफोरबायदि खालामनाय नङा सोलायगोन दायाथ' नोंनिबो नङा दा बे हिनजावनिबो नङा हौवानिसो दाय जेनेबा जाय सासे सिख्लाया सासे बिसि गोनांखा हौवाजों हमजानाय आगैया मा मेसेज होदों आरोना सासे लोगोनो हरदों खोमा बे मेसेजखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायनानै खिथानोसै आरो आङो स्क्रिनावबो होना होगोन नोंथांमोनाबो फरायनो हागोन आरोना बे आगैया होनदों आं थांना थागोन ना थाला गद गैला आं बिराद लाजिनाय मोनबायनो गाब्र'हैला बायबाय आं एसेबो मिथियामोन आं बेखौ हिनजाव गोनां होनना बिराद गाज्रि थगायदों बे आंखौ बिदा बिबाजैल' दं होनना जुदा जाखानायसो होनना गाव हारसिङैसो रावबो गैया बिमा बिफाबो थैजोब्बाय होननानैसो मिथियो आं
थारमाने बे आगैखौ बै हौवाया थगायदों आरोना ओंखायनो फोथायना थांदोंमोन आं जाबाय आरो ओमफ्राय मा होनदों दा मानसिफ्रा आंखौसो हौवा सेग्रा सानजोब्बाय आंखौसो नुजोब्बाय दाथ' दाय मावग्रा हौवाखौथ' नुवाखैनो दाया आंनिसो जाबाय ओमफ्राय बिदि बरनाम लाना बोरै थांना थानो गोसो जानो बेबायदि होनदों आरो आगैया स' बेखौनो आं बुंनो सानो आगै नोंनिसिम आगै बुहुला नोंहाबो जाया नङा जाबाय नोङो थैनायाल' मोनसे सलुसन जाया नों थैनानै थांबादि सलुसन जागोन लाइफआव सोलायगोन नों थैनानै थांनानै गासिबो हौवाफ्रा बेफोरबायदि खालामनाय नङा सोलायगोन बेबायदि नङा आगै मा होनो जा जाबाय जुदि नों मिन्थियाखैब्ला नोंनिथ' गोरोन्थि गैया जाहैबाय नोंबो थगायजानायसो जाहैबाय सासे जा जाबाय जोब्बाय बेखौ गाज्रि सिमां साननानै बावदो आरो गोदान आगान सुरनो नाजादो आरोना आरो आगै नों बिनि बिसिनि जायगायावबो थानानै नाय आरोना खनसे रागा जोंफ्लांनायनि रागानि सक्तियाव गावनि फिसायखौ हठात खरि गुबुन हिनजावजों गावनि न'आवनो नुयोब्ला एसेबाबो खर'आ साननो हायै खामानि मावफ्लाङो आरोना बेखौबो जेनेब्ला नों बिनि जायगायाव एसे थानानै नायबा नोंबो बुजिगोन आगै ओमफ्राय दायाथ' नोंनिबो नङा दा बै हिनजावनिबो नङा हौवानिसो दाय जेनेब्ला बेहाबो फिसानैखौ लानानै भबिष्यतखौ लानानै गिखांनाय फैयो गोसोआव माने गावनि आंगोखौ नुयोब्ला बिदि गुबुनजों नुयोब्ला नुनाय लोगो लोगो बिराद खम्पिखाङो आरोना मोदोम मोदाम मावजोबखायो आरोना माने बुंनो हाला आरो दा बेनो खेबनानै हगारफ्लांबाय बेखौ नोंबो निमाहा होदो गोरोन्थिया नोंनावबो दंमोन जेनेब्ला नोंथ' सेंग्रा होननायखायसो गोसथोदोंना सेंग्रा नङाबाथ' हाबा जाखानाय होननानै मिथिबाथ' नोंबो गोसथोनाय नङामोन जानो हागौ बेफोरबायदि जानायबो नङामोनबो जानो हागौ आरोना दा गोरोन्थियाहाय हौवानावबो थाबाय दा नों बेखौ जा जाबाय गाज्रि सिमां साननानै बावनानै गोदान आगान सुरदो आरोना आगै माने नों थैनानै जेबो नों सोलायनो हाया थांनानै था लाइफआव गोरोन्थिया खनसे जाखायो नेक्स्टआव आरो बेफोरबायदि दाजासै आगै जा जाबाय नों मा एक्सन लानो गोसो बे हौवानि सायाव ला नोङो थांनानै थानानैहाय नाथाय थैनायजों जेबो सलुसन जाया आगै गोरोन्थिया बुहुद बयनावबो जायो खनसेखौ बयखौबो निमाहा होनांगौ आगै गावखौबो गाव खनसेखौ निमाहा होनानै ट्राइ खालामनानै नाय आरो बे आगैनि गोदान डाउनलड खालाम भिडिअखौ होगासिनो दं बयबो अननानै स्टप खालामलायदो मानोना सासे सिख्लानि लाइफजों गेलेनो नाङा होननानै आं सानो आरोना जेनेब्ला बेहा हाबा जानांगौ भबिष्यत दङ जा जानानै थांथोंसै गोदान भिडिअ डाउनलड खालामनानै रावबो दाहोसै आरोना जा जाबाय स्टप खालामदो बयबो थांनानै थानो होदो बेस्राखौ नङाबा बयबो बुरखां होबाय थायोबा बिनि गोसोआबो बोरगोन आरोना नुबाय थानानै लाजिगोन बेनिखायनो बयबो जोंनि आइजो बिमा माहारिमोन आरो बिफा माहारिमोन बयबो फेसबुक रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअखौ गोदान मोखां फेस रिभिल होनानै बायदिसिना होनानै बानायबाय दाथासै स्टप खालामबानो जाबाय आरोना माने गावजों गाव सापर्ट होलायदो आरोना गोरोन्थिया जाबाय जेखुनु गावबो बुजिखाबायबा गावनि गोरोन्थिखौ मानिनानै लाखाबाय माने बेखौ थांनानै थानो होनो मदद होदो आरोना